ซึ่งไปไม่มีบอลเฟสบอลใช้จริงอย่าतो मीडिया रखनो तिनी 23 আগস্ট 2024 संगठन छिव जरा त्रिपुरा निवासी विशेष कलासिनी एडिसी एलाका तंगनाव संगठन छिव तिनी हाय 23 तारिखनो पार्लियामेंट राज्य सभा एडिसी 6 शेड्यूल रना हिने डिक्लेयर खाजामने आबनो तिने जों बिसि गुरुं गुरुंनो असामनो जों एडिसी मानमानि सालनि पालांतो अमागे तिनी उनि सामतुलि गुलागा तिनी बिसंग खबजा परबुन नगर जों पुलिया और फ्लैग होस्टिंग खालायलायक्या फ्लैग होस्टिंग खालायलायमानि बिसिंतै तंथंलायमानि बिसिंतै हानि हायतेबो तंथंमानि पान्डावर पार्टी ऑफिस बासिनि तांनक पार्टीनि जे तांनक अमबो अजागा तिनी कटालखे शिप खालायजाका अमनबो जों तिनी उद्बोधन खालायरै मांखा ओंका जों जतन सायमानो एडिसी मानान बागैनै सिनि गोबांमा जबा खालायनाय लाखमा रै थांखा बा ताबुबो खरखा खरखु तंखो आफुरु जे जबा खालायनाय र बरंनि मानखांगो नबो जों रक खुमबक लायखा दैबंनि आत्ता सान्ति मानान बागै जों निरागता पालन खालायखा अमाहायगेनो गोबांमा जागा तिनि पालायलाय दंनायो तिनिनो असालो आं तिनि सिनि राज्यबासि रखनो सिनि विशेष खालाय सिनि त्रिपुरा सरकनो आं हामबाय मायाफारो असालो जों मुतु खालायनायनि साल असालो जों मुतु मारगना नांगो तेबो हामबाय मारगो सिनि बुबाग्रानो बिनि तैदुल नबायखे जों ताबु पर्यन्त मनो पालायलाय मानमनि जों अमन चिमिगे तिनि चिमि सुंतैसा समय तांनि मानानाय जों सिनि तेबो एम्पावरमेन्ट तेबो हामका मानान बागैनाय जों तेबो जबा मा खालायनाय महाराष्ट्र लगी मारनाय दिना आं अराबो थेका हाय हाय छानन मुतुंगो सिनि जे डिमान्ड साचा खुबुङा महाराष्ट्र लगिरिनाय थानचाके खाबाकसा नेबुसका नरन बागै जत लुकुरनो दिनिनि हायनो सालो जनननो पबखरो तानि बागै इंका जों थानचाके चिनि जागाव सगने जों थिगनो तिनि रिसि मामानि सालनि पालायो हाबरो जों पुरा पुरि सिनि उंगो मान्याखौ एनभायरनमेन्ट मायान बागै जों दिनि मानफानो अमो उन अंगो करै एकदिगे सिनि हारक जों बारागै मानखा हाबरो सिनि तेबो उन्नयन खालामनायनि बागै सिनि बरफनो तेबो सुबारान बागै सिनि तेबो एनभायरनमेन्ट नांगो आबन बागै महाराज सिनि बुबाग्रा जे सामानो तिने बनलुगि जों ताकजाक दजनारगै तंगन बागै लुकुरमना आंखयो